মিস্ত্রি তা ছোট মিস্ত্রি বড় মিস্ত্রি হেড মিস্ত্রি এইগুলা বনাই দিলে ইমান সুন্দর সিঁড়ি ইমান ভালকে ইমান বনাই দিলে খুঁটি আৰু চুটি কি লগাইছে লাগে 2 দিনৰ ভিতৰত সাকসেস বনাই দিলে लोगोफोर दान्दिसे नायलांबाय थादो आंनि बे न'खौ सोर मिस्ट्रिया बानायदों साबेसे मिस्ट्रि बानायदों माने सिम्पलिबाबो बानायहांदों आरोना आरो बहुद खामानि दंबावो जोबोद खस्थ'यै बानायबाय बे न'खौ माब्लाबा सोरबा हारसाफोर मिस्ट्रि फैयो सोरबा बर'फोर फैयो सोरबा बिदिनो जिखुनु मिस्ट्रि आरोना नोंथांमोना दान्दिसे नायलांबानो जाबाय हाथायखौ हाखाबावनो नामा गिदिर बानायनो जादों सिंगुरखौबो दाख्लैसो नुदों सिंगुर ना खुंगुर फैदों जानो नुदों दाखालि मा जों दाखालि जों नोंखौ लोगो मोनलायलायनाया हाथुराजों एसे देसोना होफिनो हाथुराजों देया हाथुराजों देबासो गोजोगोन माथो बेलाय हाथुराजों देबाथाय बोरैबा गावबाथाय सेस गाखोनोसो लुगैबाय आं गोजौआव मारिया ग्रट' দুটা বস্তু লাম্ব আছে না ই লাগিব दरखंनिफ्राय ओंखारबाय दरखंनि माने न' सिंनिफ्राय ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय नैबे मानसिजों थांलाय फैलाय खालामथ'जाया नैबे माबाखौ नैबे टेबोलखौ होथेना दोनदोंमोन नै बोखारबाय दा नै लामाया अबेजों बारगोन दा बाहेरायाव थांथारनांगौ नै बिजोंसो बारलांगासिनो दा नै बिदिनो थांलाय फैलाय बारलांबाय थानो हाया नै बे खस्थ' दा ओमफ्राय बेखौ माने दिनै लिन्टार खासिगोन बिसोरो लिन्टार खानानै दिनै गाथिनो हागोन ना हाया दिनै गाथिथारनांगोन होमबा दिनै गाथियोबा गाबोनफोरथ' मावथारनांगोन बेखौ एकदम सुंथानासो दोनदों बेखौथ' सुंथाना दोनबाय थानो हाया ओमफ्राय जुदि दिनै बेखौ साटारिं बायदिसिना खानानै
दिनैनि दालायाबाथ' बे खुन्थाखौ देस'नाय जागोन अब्ला बायसान्स जुदि बारफोर फैयोबा बेखौ गारना बोरै थांनो बेनिखायनो बिसोर गाबोन बुधबारावबो मटर होनो गोनां जागोन बिसोरनि नायदो अब्ला माबोरै जागोन लांदां ना जेबो गैया दा बेफोरखौ बहायथारनांगौ नै दरजा सकाट गोजा बिसोरो ग्लास दरजा गोजा बेफोरो नै ये ग्लास दरजा गोजा इटाया STR-आनो मोजांलै ना दुइ नम्बरा मोजां माने बुगा बुगा गिदिर गिदिर जाखायो आरो ना दै एसेल' नांदो जाबायानो बे नै जोंना दासो बानायहांदों न'आ जाजोबाखै जायगा जायगा दंबावो नै बेफोराव खोरखियाव कालार होनो मोनाखै नै बेयाव कालार होथ'वाखै बे सिंनिया किचेन रुम बेrsama दंना माबा खेवलाय जेराव थाङासै नोङो मालाय ए देवबारखाय नैबे आलासिफोर जिरायग्रा आरोखि नैबे किचेन रुम ओइथिं खेवलाय नायनि मा ओइथिं खेवलाय औ मैलासो साफा नंला आरोखि आरो थोरोब थोरोब दंबावो माथो न'आनो नै नैबे ओंखाम संग्रा बेखौ केन्सेल खालामनानै दा नैबाव संसिगोन नै गालाय गुजायसो फोसाबनो मोनथ'वाखै नै बेयाव थोरसि लथा सुग्रा बियो नैबे बाहेरथिं थांग्रा आरो बिथिं दंखल बानायगोन ना दै टेंकि फिल्टार वाव दरजानि सिङाव आरो दरजा नै दरजा दंबावो वाव खोमसिलै बिथिं लाइट होथ'वाखै दायो मोनाबाय नालाय बेखौ फांथ'बाय आरो फांबाय दा नै खोरखिया बेनाबो हुक लाबोआखै नै बे बाहेरथिं थांनाय नायहरनाय दा फांना दोनथ'बाय ओइ बे न' सिङाव थांनाय आलासिफोर जिरायग्रा दा बेखौ फांफिनथ'बाय नैबावबो आलासिफोर जिरायनो हायो गोसोबा आलासि जिरायग्रा बियो ओमफ्राय नैबे जोंना आं उन्दुग्रा रुम बियो
उन्दुग्रा रुम बेयो ओमफ्राय नैबे ओंखाम जाग्रा किटचेन रुम ओंखाम जादो टिभि नायदो गालाय गुजायसो सिङाव नै दा नैबेजों सेकेन्ड माबा आरो बेयो गोदान ओंखाम संग्रा बेयो किटचेन रुम जासिगोन ओरै ओंखारलांबाय बाहेरायाव ओंखारना नायफिननि बेयाव बिदिनो जिसुनि बिमा आइ मारियाम थागोन बेयाव दरजा होनांगौ होथ'वाखै अलरेडि साइज बानायना दोनखाबाय आरो बेनो आरोना जोंना बानायथ'बाय एसे खामानि दंबावो बानायजोबनो मोनाखै बे ओरै बाहाथिं ओरै दंखल फैगोन दै टेंकि फिल्टार नै बेजों फार्स्ट दरजा दङ लहानि ग्रिल दरजा सिङाव एलुमिनियाम दरजा दंबावो बेखौ खेवनानैसो हाबनो हागोन गाहायनि फ्लर सिलायाव बियो नैबे साजा खोरखिनि गाहायाव नैबे ओमफ्राय फार्स्ट दरजा बियो ग्रिल दरजा बियो बेखौ बिदि फांबाय बिदि फांनानै आरो बेखौ नै सेकेन्ड दरजा दंबावो बे दरजाखौ फांबाय ग्रिल दरजाखौ फांबाय आरो नेक्स्ट दरजा नै नेक्स्ट दरजा बियो दा जास्ट आं खेवबाय ओंखारलांबाय आरो